बे फैलाया बुंबा जायाना आं सालानि नाबा बिबो सालानि ना आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया आंखौ सिनायनाय गैया आंखौ बयबो सिनायो खोनाबाय आंखौ बयबो सिनायो बे फैलाया बुंबा जायाना बेथ' फैलानिसो राव जोंस्रां ब्रह्मनि राव बेनि रायजो राजाया बयबो आंखौ अनसायदों दिनै एमसिएलए बिथांमोना अनसायदों रायजो राजाया बयबो अनसायदों हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया सिमलायाव थायो माथो बेलाय बे फैलाया बुंबा जायाना आं सालानि नाबा बिबो सालानि ना आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया आंखौ सिनायनाय गैया आंखौ बयबो सिनायो खोनाबाय आंखौ बयबो सिनायो बे फैलाया बुंबा जायाना बेथ' फैलानिसो राव जोंस्रां ब्रह्मनि राव बेनि रायजो राजाया बयबो आंखौ अनसायदों दिनै एमसिएलए बिथांमोना अनसायदों रायजो राजाया बयबो अनसायदों हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया सिमलायाव थायो माथो बेलाय बे फैलाया बुंबा जायाना आं सालानि नाबा बिबो सालानि ना आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया आंखौ सिनायनाय गैया आंखौ बयबो सिनायो खोनाबाय आंखौ बयबो सिनायो बे फैलाया बुंबा जायाना बेथ' फैलानिसो राव जोंस्रां ब्रह्मनि राव बेनि रायजो राजाया बयबो आंखौ अनसायदों दिनै एमसिएलए बिथांमोना अनसायदों रायजो राजाया बयबो अनसायदों हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया सिमलायाव थायो माथो बेलाय बे फैलाया बुंबा जायाना आं सालानि नाबा बिबो सालानि ना आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया आंखौ सिनायनाय गैया आंखौ बयबो सिनायो खोनाबाय आंखौ बयबो सिनायो बे फैलाया बुंबा जायाना बेथ' फैलानिसो राव जोंस्रां ब्रह्मनि राव बेनि रायजो राजाया बयबो आंखौ अनसायदों दिनै एमसिएलए बिथांमोना अनसायदों रायजो राजाया बयबो अनसायदों हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना बे बहा थायो बेलाय हा बे सिमलायाव थाया सिमलायाव थायो माथो बेलाय